खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ आसामनि दाब दाब जायगायाव दासान्दि गोबां अखा हानायनि जाउनाव जानाय दैबानाजों गोबां सुबुंफोरा भुगिनांगासिनो दङ। थिग बेबायदिनो थांनाय मैया आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा लखिमपुरनि दैबानाजों खहा जानाय ओनसोलफोराव दावबायहैदों आरो खौरां लाहैनायखौ नुनो मोननाय जादों। बिथां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरजों जेंनानि सोमोन्दै सावरायलायदों आरो दैबानाजों भुगिनांनाय आरो खहा जानाय बुखारजानाय दैबानाजों गोबां खहा जानाय सुबुंफोरनो रांनि अनसुंथाइ होनो खोथा होदों। गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनिफ्राय सनितपुर जिल्लानि तेजपुर सिजन कर्टआव दैथायहरबाय एनडिएफबिनि सानै सोद्रोमाखौ। थांनाय मैया निया केस नांनानै थानाय एनडिएफबिनि सानै सोद्रोमाखौ गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनिफ्राय सनितपुर जिल्लानि तेजपुर सिजन कर्टआव दैथायहरबाय होनना खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि एनडिएफबिनि सोद्रोमा बिष्णु नार्जारि एन बेरेमा आरो नितुल दैमारि दि नायहाबखौ थांनाय मैया गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनिफ्राय सनितपुर जिल्लानि तेजपुर सिजन कर्टआव दैथायहरबाय। बेखौ लानानै एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशननि गाहाय नेहाथारि एन दानसोरां बि गुथाल आरो एडभकेट कंकन कलिताया माखासे बाथ्राखौ बुंथिदों। खौरांगिरिफोरनि सोंथियाव बिटिसि सेक्रेटारियेटआव बिटिसि एक्जिकिउटिभ काउन्सिलनि 43थि जथुमा खुंफुंदों। थांनाय मैया बिटिआर सोरखारनि बिथांखिफोरखौ गोख्रै मावफुंनाय, रायजोआरि सिबिथाय होनायखौ साबसिन खालामनाय आरो बिटिआरनि गासै जौगानायखौ बांहोनायनि थांखिजों बे जथुमाखौ लानाय जादों होननानै फोरमायथिदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा मोनसे फेसबुक पस्टनि गेजेरजों। गसाइगावनि बाबुबिलाव अवेलनि पाइप लाइनआव गिख्रंथाव अर खामनाय जाथायनि जाहोना सोराङाव फैबाय होनना खौरां मोननाय जादों। क'क्राझार जिल्ला गसाइगाव सोहोरजों नांजाबनाय बाबुबिलाव थांनाय सानखालि थावनि पाइप गब्लंनानै अर खामनाय जाथायाव थाव सिखाव लोब्बा थानायनि बाथ्राया सोराङाव फैदों होनना मिथिनो मोनदों। बे बिथिङाव नोजोर होनानै गसाइगाव पुलिसआ गोबांखौ हमदों होनना खौरां मोननाय जादों। अर खामनाय जायगायाव सानैसो सुबुङा सिगांनिफ्रायनो लहा, प्लास्टिक, बायखोन्दा बायदि मुवा बायनाय फाननाय जायगा बानायनानै थावनि पाइपखौ जावनानै पाइपखौ फलंना थाव खावनो नाजादोंमोन। नाथाय अर खामनाय लोगो लोगोनो थाव सिखाव दुथांफोरा खारखोमादों होननानै जायगानि थागिबि सुबुंफोरा फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांनि मोनसे बाखनायथाव खामानि चिरां जिल्लानि सामफुर लावफानि दै दुमुनिखौ बारलांनो नाव अनसुंथाइ होदों। डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा चिरां जिल्लानि 14 नं चिरां दुवार बिटिसि बियाबनि सिङाव थानाय सामफुर आरो लावफानि दैनि दुमुनिखौ बारस'ना लुसुं हाग्रा ओनसोलाव रायजो जानाय रायजो राजाफोरनि हान्थामेला थांलाय फैलाय खालामनो थाखाय बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांनि अएसडि आसाम फुटबल गौथुमनि गाहाय नेहाथारि लोगोसे लाइमोन इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्मआ गंसे नाव अनसुंथाइ होनायखौ नुनो मोननाय जादों। तामुलपुर जिल्लानि सिङाव सासे गोख्रों फालांगिरि प्रदीप बसुमतारी बिथांनि नाजानाया गोदानै गरेस्वर टाउनाव DNB मटरनि श'रुम बेखेवदों। जायखिजाया इलेक्ट्रिक स्कुटिनि थाखाय थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन। जानबुं अनजिमा 7004923005 जानबुं अनजिमानि गेजेरजों बिटिआरनि गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा खौरांगिरि मेल लादों। बिटिआरनि दरबा जिल्लाफोरनि गं 420 भिसिडिसि थाखोनिफ्राय जागायनानै काउन्सिल लेभेलसिम मोनसे जोलुर बादायलायनाय बिटिआरआव खुंफुंनो थांगासिनो दङ, जायखौ बड'लेण्ड चेम काप मुं दोननाय
जादों थांनाय मैया बड'लेण्ड चेम कापआव बाहागो लानो थाखाय बिटिआरनि गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाननि रेजिस्ट्रेसननि थाखाय मोनसे वेब पर्टेल बेखेवनाय जादों। अस्ट्रेलियानि मुंदांखा क्रिकेट गेलेगिरि अलराउन्डार ग्लेन मेक्सवेलआ अडिआइ क्रिकेटनिफ्राय थाबैनो आजिरा लासिगोन होननानै फोसावबाय। आसाम आरो मेघालय मोन्नैबो हादरसानि माखासे बिथिंखौ लानानै नसुंसेयारि हादरसानि गिबि मन्थ्रि कनार सांमा आरो आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों सावरायलायदों। त्रिपुरानि गुमटि जिल्लायाव दुंहाव थासारि सोमजिदों। गुमटि जिल्ला बेंगिरिनि मावख'खौ लक खालामदों वाइटिएफआ। गुमटि जिल्लानि डिएमखौ थांनाय मैया ट्रेन्सफार खालामाब्ला थासारिया बोरैबा जागोन होनना हुमखि होदों इउथ त्रिपा फेडारेसनआ। त्रिपा मथानि सुप्रिम महाराजा प्रद्युत किशोर देबबर्माखौ गुमटि जिल्लानि डिएमआ लाजि फोनांनायनि थाखाय जावरिखांदों त्रिपा मथानि लाइमोन गांखं वाइटिएफआ। थांनाय मैया गुमटि जिल्लानि डिएम मावख'आव रोजा रोजा मददगिरिफोरा फैनानै डिएमनि मावख'खौ बेंथेयो आरो ताला लागायना बन्द खालामनाय सावगारिया समाजारि बिजोंनि गेजेरजों गोसारनायखौ नुनो मोन्दों। डिएमखौ ट्रेन्सफार होआब्ला गोख्रों सोमावसारनाय जागोन होनना फोरमायथिदों वाइटिएफनि आफादगिरि सुरज देबबर्माया। नि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।